खुलुमबाय। गिबियावनो खौरांगिरि नोंथांमोनखौ आंनि हांख्रायहरनायाव नुजाफैनायनि थाखाय आं साबायखर बावनाय जाबाय। नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों रायजो राजाफोरनिसिम माखासे बाथ्रानि सायावहाय क्लियारिफिकेसन होनो सानदों। बेनिखायनो आं दिनै खौरांगिरि मेलखौ लानाय जादों। थांनाय एप्रिल दाननि 23 अक्ट'आवहाय आर'नाइ एन्टारटेनमेन्ट क'अपारेटिभ ससाइटि लिमिटेड आरो आर्ट एन्ड मशन डान्स स्टुडिय' एन्ड फिल्म ससाइटि बानजायनायाव इल'र आसाम आरो मिस टीन आसाम 2026 ग्रेन्ड फाइनाल हाबाफारिखौ धालिगाव टाउनशिपनि RCC न'ब्लाङाव बादायलायनाय खुंनाय जानानै थाङो। बे बादायलायनायाव आंनि फिसाजोआ मिस टीन आसाम उइनार जानो हादों आरो आंनि फिसाजोआ फैगौ अक्ट'बर दानहालागै जानो गोनां मिस टीन इन्डिया बादायलायनो थाखाय खाबु मोनबाय। आंनि फिसाजोनि मिस टीन आसाम उइनार जानो हानायखौ मोजां मोननानै गोजोननानै जायगानि माहारियारि आफादफोर आरो रायजो राजा बिथांमोनहा फिसाजोखौ अननायजों बरायफैदों। बिनि थाखाय आं बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावबाय। आंनि फिसाजोआ मिस टीन आसाम उइनार जानो हानायनि सायाव खौरांगिरि बिथांमोनहा माखासे सोंलु सोंनाय जादोंमोन। आंनि फिसाजोआ बिथांमोननि सोंनायनि फिननायखौ होदोंमोन। खौरांगिरि बिथांमोननि सिगाङाव गावनि जोनोम जायगा बार्थ प्लेसखौ बासबारि बतझरा होननानै फोरमायदों। नाथाय आंगो गामिनि मुंखौ मख'नाय एबा फोरमायनाय जायाखै। आंनि फिसाजोनि जोनोमा बतझरा बासबारि बिबै बिबौनि न'आवसो जोनोम जादोंमोन आरो फरायनाय जागायजेननायाबो उन्दै समनिफ्रायनो बासबारिनि बिबै बिबौनि न'निफ्रायनो जागायजेनदोंमोन आरो दासिमहालागैबो बिबै बिबौनि न'आवनो दङ। बेनिखायनो खौरांगिरि बिथांमोननि सोंनायाव फिसाजोआ गावनि जोनोम जायगा बार्थ प्लेसखौसो बासबारि होनना फोरमायदों। आंगो गामिनि मुंखौ फोरमायनाय जायाखै। बेनिखायनो आं दिनै आंनि फिसाजोनि थं एबा सिनायथिखौ गासै खौरां बिजोंनि गेजेरजों रादाब नायगिरि नोंथांमोननिसिम फोरमायहरफिननाय जाबाय। आंनि फिसाजोनि मुङा मिस गायत्री ब्रह्म, बिफानि मुङा रुंसारि प्रदीप कुमार ब्रह्म। आं बिमा, आंनि मुङा इल'र हाज'वारि। आंगो गामिनि मुङा पलासगुरि। पस्ट अफिस दुलिगाव, बतझरा डिस्ट्रिक्ट, क'क्राझार, BTC, आसाम। बेखिनिखौनो आं दिनै गासै खौरां बिजोंनि गेजेरजों रादाब नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि फिसाजोनि गुबै थं आरो सिनायथिखौ खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायहरफिननाय जाबाय। गोजोन्थों।